UPPL सरकार आरो प्रमोद बर'आ एडभार्टाइजमेन्टआव बिराद अस्ताद। प्रमोद बर'आ एक्स एनडिपिनि दैदेनगिरिफोरनि खोथाखौ साना, रावनिबो खोथाखौ साना। दिनै मा होनो भेन्सार स्कुलनि मास्टारफोरनि जेंनाखौ प्रमोद बर'आ सानला। हाग्रामा महिलारि सारा गुबुननि खोथाखौ सानो। दिनै 14 नम्बर चिरां दुवाराव रायजो राजाफ्रा बुंगासिनो दं भुल जाबाय फेरेंगाखौ देरहा होननानै। दा ओंखायनो फेरेंगाया खुनु पट्टे 14 नम्बराव जायगा गैला। बिटिसियावहाय 10टा कलेजआ माने सरकारि जानायनि रायजोफ्रा माखासे रंजाखांनायबो नुनो मोन्दों। बेखौ लानानै मा बुंनो सानो? गिबियाव दाखालि जे 10टा कलेज जाबाय जे आसाम सरकारा लाबाय, बेनि थाखाय जों बिपिएफ दोलोनि जानानै आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांमोनखौ बिपिएफ दोलोनि जानानै साबायखर बावबाय। दा सम सम मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जि समाव सरकार सालायनानै दंमोन बिटिसियाव, बे समावबो 10टा प्रभिन्सियेलाइज कलेजाव साइन्स स्ट्रिम सोदेरनाय जादों। बेनि उनाव बिटिसिनि बायहेरायाव बर' डिपार्टमेन्ट 10टा कलेजाव बेबायदि लानाय जादों। दा ओंखायनो आसाम सरकारा सम सम पलिसि लाबोदों, बेबायदि 10टा बिटिसिनि बायहेरानि बर' डिपार्टमेन्टखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय, 10टा प्रभिन्सियेलाइज कलेजाव साइन्स स्ट्रिम सोदेरनाय। दा आरो 10टा कलेजखौ जाय लाबाय आसाम सरकारा, जों बिपिएफ दोलोनिफ्राय बिथांमोनखौ जों साबायखर बावहरबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो, बिटिसिनि जाय चिफ जानानै दङ प्रमोद बर' इउपिपिएल सरकारा, बिथांमोनहा बेखौ 6.3 क्लजेसनि गेजेरजों जादों। दा दिनै 6.3 क्लजेसनि गेजेरजों जादोंब्ला मानो 10टा कलेजाल' जानो नांगौ? गोबां कलेज दंबावोमोन, जे कलेजाव जोंनि फोरोंगिरि बिथांमोना गोबां कन्ट्रिबिउसन होबाय। गोबां जोंहा हाई स्कुल भेन्सार दङ, सिनियर सेकेन्डारि भेन्सार दङ, एलपि स्कुल भेन्सार दङ, बा हाई स्कुल एमइ स्कुल भेन्सार दङ। दा ओंखायनो दिनै फ्राय गोबां कलेजफोरा थालांबाय। मानो थाखाय थालांखो? 6.3 क्लजेसनि गेजेरजों जादोंबा उइदाउट कन्डिसन जानो नांगौमोन। दिनै महामाया डिग्री कलेजाव बिथांमोना गोबां फरायसा दं, नाथाय फटबलजरानि महामाया डिग्री कलेजआ दिनै थालांबाय। दिनै मा होनो बाक्सा डिग्री कलेज होननानै बागानपारानि डिग्री कलेजआ दिनै थालांदों, आरो बेबायदिनो रौता कलेजआ थालांदों, जारागुरिनि गबिन्द बसुमतारी मा होनो कलेजआ थालांबाय, गसाइगाव बिएड कलेजआ थालांबाय, क'क्राझार एमएड कलेजआ थालांबाय, बिदिनो बिजनीनि बिएड कलेजआ थालांबाय, बिदिनो टंलानि बिएड कलेजआ थालांबाय। दा ओंखायनो जोङो दुखु मोनदों इउपिपिएल सरकार सालायनाय मानाव गेदेर प्रमोद बर'नाव बिथांनाव अननाय गैयै अन्थाइ बिखा। जि समाव जोंनि फोरोंगुरु महामाया डिग्री कलेज बा जोंहा बागानपारानि कलेज आरो गोबां सिनियर सेकेन्डारि बिथांमोननि गोबाव सम 15 बोसोर 20 बोसोर मास्टार मावबाय, बे ओनसोलनि फोरोंगिरि जाबाय, गोबां फरायसाफोरखौ गियानि खालामबाय। बिथांमोनहा 6.3 क्लजेसनि गेजेरजों जागोन सानदोंमोन, नाथाय मा होनो दाखालि बावै बिथांमोना थालांबाय। बे थालांनाय समाव गोबां जाय कलेजफोरा थालांबाय, फोरोंगुरु बिथांमोना दुखुनि सानमोन, बिथांमोना आसा खालामदोंमोन, नाथाय निराशा जादों। बे समाव इउपिपिएलफोरा बमा गावदों अफिसे। बे समाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा मा होनो बिथांमोना मिस्ट्रि जादों। जि समाव जोंनि कलेजनि फोरोंगिरिफोरा, भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफोरा दुखु जानानै दंमोन, बे समाव इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा मा होनो मिस्ट्रि जादों। ओंखायनो जों दुखु मोनदों बे इउपिपिएल सरकारखौ। गोबां भेन्सार स्कुला थालांबाय, गोबां भेन्सार सिनियर सेकेन्डारिया थालांदों, गोबां भेन्सार कलेजआ थालांदों, क'क्राझार ल' कलेजआ थालांदों। बे समाव फोरोंगिरिफोरनि दुखुआव एसेबो दुखु नांफायाखै। इउपिपिएल अफिस बमा गावदों, इउपिपिएलफोरा मिस्ट्रि जादों, मा होनो जुलापि जादों। दा फोरोंगिरिफोरा बिथांमोनखौ रागा जोंनानै दं। ओंखायनो जों बुंदों बिपिएफ दोलोनिफ्राय, दिनै जुदि हाग्रामा महिलारि सारा चिफ जानानै थानायमोनब्ला बेबादि इनजास्टिस जायामोन। दा हाग्रामा महिलारि सारा सबखौबो सिन्था दं। ओंखायनो दिनै जाय कलेजनि फोरोंगिरिफोरा आरो 10टा कलेज जि जादों, बेयावबो गोबां प्रफेसारफोरा बिथांमोना थालांदों। ओंखायनो जोङो बे चेनेलनि गेजेरजों बुंनो सानदों, दिनै जि कलेजआ लाजाबाय 10टा कलेज, माखासे प्रफेसारफोरा थालांबाय, एसिस्टेन्ट प्रफेसारफोरा थालांबाय, बिथांमोना गोसो बायनो नाङा। जाय कलेजआ दिनै थालांबाय इउपिपिएल सरकारनि लोरबांनि थाखाय, प्रमोद बर'आ दिसपुराव थानानै जेला सावरायो अकल गावनि चिफनि शेयारनि खोथाखौल' बे सानो, फोरोंगिरिफोरनि खोथाखौ लानानै बिथाङा साना। ओंखायनो बै फोरोंगिरिफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों जों खावलायहरो, जों बिपिएफआ नोंथांमोननि दुखु समाव जों अराय सम दुखु जाफादों।
आरो जोंना BPF सरकार फैनायनि उनाव हाग्रामा महिलारि सार शिफ्ट जानायनि उनाव जोंनि मेन प्रायोरिटियानो जागोन फोरोंगिरिफोरखौ समाजाव सन्मान होनाय आरो फोरोंगिरिनि जेंनाफोरखौ फोजोबनाय भेन्सार स्कुल भेन्सार कलेज भेन्सार सिनियर सेकेन्डारिफोरनि जेंनाखौ फोजोबनायानो जोंनि BPFनि मेन प्रायोरिटि ओंखायनो नोंथांमोना दिनै दुखु मोननानै दं नोंथांमोना UPPLखौ रागा जोंनानै दं नोंथांमोना प्रमद बर'खौ रागा जोंनानै दं रागा जों बेयो उनाव खामानि होगोन जि समाव नोंथांमोनाबो दिनै डेम'क्रेसियाव दिनै UPPLआ नोंथांमोननि दुखुखौ बुजियाखै दिनै UPPLआ प्रमद बर'आ फोरोंगुरुफोरनि दुखुआव बुजियाखै बिथांमोना मिस्ट्रि जादों बिथांमोना रसगल्ला जादों बै फोरोंगिरिफ्रा दुखु मोननानै दं बे दुखुखौ नोंथांमोना फिनानै दोन फैबाय थानाय समाव खामानि होगोन हाग्रामा महिलारि सारा अराय सम नोंथांमोनजों दङ BPF दोलोआ जों अराय सम नोंसोरजों दङ BPF जेला सरकाराव फैगोन अब्लानो जोङो मेन प्रायोरिटि होनानै साफ्रोमबो भेन्सार स्कुलाव जे मास्टार मावबाय थानाय गेदेमा फोरोंगिरिफोरनि मा होनो प्रब्लेमखौ बा बिथांमोननि प्रब्लेमखौ सलुसन खालामनानै जोंनि मा होनो प्रायोरिटि जागोन होननानै जों नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जों बुंहरबाय BPFनि गागि दैदेनगिरिफोरखौ UPPLआव जगदान जानो थांगासिनो दं होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबाय थायो बेनि बेलायाव UPPL सरकार आरो प्रमद बर'आ एडभार्टाइजमेन्टआव बिराद अस्ताद आं बुंबाय अबा सोरबा जुदि साबुन कम्पानि सोरबा सेन्डेल कम्पानि सोरहाबा जुदि माबा मोनसे बिजनेस खालामनो सानदोंब्ला UPPLनि दैदेनगिरिफोरनिफ्राय सोलोंनानै ला बिथांमोना बिराद एडभार्टाइजमेन्ट होनो हायो जेबो खामानि मावाखै बेबायदि खामानिखौ मावदों ओंखायनो दिनै सोर BPFनिफ्राय UPPLआव थांगोन UPPLनिफ्राय जोंनावसो फैदों खैराबारि ब्लकनि फाउन्डार प्रेसिडेन्ट भपेन बर'आ जोंनाव फैदों UPPLनि दैदेनगिरि तामुलपुरनि इनचार्ज जेनेरेल सेक्रेटारि जितेन मोसाहारि प्रमद बर'नि जोबोद आंगो क्ल'समोन BPF दोलोआव फैदों दिनै दाखालि बावैसो सालबारिनि कनक डक्टर सिलाराय बसुमतारी आदा हानिफ आली बिथांमोना UPPLनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनाव फैदों दा ओंखायनो बिथांमोना बखिबाय थाय बखिथों नाथाय BPF दोलोआव हाबनो थाखाय UPPLनिफ्राय जोंनाव ट्रेफिक जाम जानानै दङ हाग्रामा सारा सम होनो हायाखै दिनै लाइमोनफोरा BPF दोलोआवसो फैदों मानो फैदों दिनै हाग्रामा महिलारि सारा गावनि थाखाय जुजियाखै जोंनि थाखाय जुजिदों बिथाङा बुंदों प्रमद बर' हाटाव BTC बासाव दिनै हाग्रामा महिलारि सारा दुखु मोनदों जे जोंनि BTCनि सासेबो कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनला BTCनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनो दिनै मा होनो भेन्सार स्कुलनि मास्टारफोरनि जेंनाखौ प्रमद बर'आ सानला दिनै हाग्रामा महिलारि सारा प्रमद बर' हाटाव BTC बासाव माने मा BTCनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननांगौ प्रमद बर' हाटाव BTC बासाव माने मा जे BTCआव आबादारिफोरनि थाखाय इरिगेसननि खामानि जानांगौ खेतियकफोरनि खोथाखौ साननांगौ दिनै प्रमद बर'आ खेतियकफोरनि खोथाखौ सानला दिनै प्रमद बर' हाटाव BTC बासाव माने मा जे जोंहा टेट पास जानानै थानाय फोरोंगिरिफ्रा साख्रि मोननांगौ दिनै प्रमद बर' हाटाव BTC बासाव माने मा जे BTCआव थानाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा मोजां जास्टिस मोननांगौ साख्रि बाख्रि मोननांगोन ओंखायनो प्रमद बर' हाटाव BTC बासावनि मिनिङानो जाहैबाय BTCनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननांगोन BTCनि फोरोंगिरिफोरनि जेंनाया जोबनो नांगोन BTCनि आबादारिफोरनि जेंनाया जोबनांगोन BTCनि फरायसाफोरनि जेंनाया जोबनांगोन BTCनि मोनफ्रोमबो जेंनाया जोबनो नांगोन ओंखायनो आरो जेंनाया जोबनो नांगौब्ला प्रमद बर'आ सासनाव थानायजों जानाय नङा प्रमद बर'खौ जों बोखांनांगोन ओंखायनो दिनै गामि गामि फैयोब्ला पिकनिक जानाय अबा साहा दखान अबा लामा बास जेरावबो सोलिगासिनो दङ प्रमद बर' हाटाव BTC बासाव नेक्स्टआव हाग्रामायाव सारा फैफिनगोन ओंखायनो दिनै सेंग्रा सिख्ला कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय लोब लोब हाबदों दिनै मानो बिनि इसाराया मा बिनि इसाराया बेनो जे हाग्रामा महिलारि सारा गुबुननि खोथाखौ सानो बे गावनि खोथाखौ साना नाथाय प्रमद बर'आ अकल गावनिल' खोथाखौ सानो मालायनि खोथाखौ साना भेन्सार स्कुलनि खोथाखौ साना कन्ट्रेक्टरफोरनि खोथाखौ साना फरायसाफोरनि खोथाखौ साना आबादारिफोरनि खोथाखौ साना बिजनेसमेनफोरनि खोथाखौ साना एक्स एनडिपिनि दैदेनगिरिफोरनि खोथाखौ साना रावनिबो खोथाखौ साना प्रमद बर'आ ओंखायनो प्रमद बर' हाटाव BTCआव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाखौ सलुसन खालाम BTC मा होनो प्रमद बर' हाटाव BTC बासाव प्रमद बर' हाटावनि मिनिङानो बेनो दा ओंखायनो प्रमद बर' हाटाव BTC बासाव माने मा BTCआव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाया जोबनो नांगोन अब्ला प्रमद बर'आ बोख्लाय जाथारनो नांगोन फेरेंगा बिथाङा बुंबाय थादों दि माने बे 14 नम्बर समस्तियावहाय गाव गेलेला फैगोन इलेक्सनाव बेवहाय खाम्फाना हगारना गाव मुनमुननि जायगायावहाय गेलेहैनाय खोथाखौ बुंबाय थादों थारैनो मुनमुननि जायगायाव गेलेयोबा बेसेबांसो भट मोनमारगोन बेखौ सानो एक नाम्बार फुटबल जरायाव गेलेनो बे जुदि सानदोंब्ला बे खोथाया रोखा जे बे फुटबल जरानि दरनैनि गामिनि नामखौल' बुंनो हाथोंलाय मखस्थ' जे जायगायाव बे दरनैनि गामिनि मा होनो गामिनि नामखौनो मिन्थियाब्ला
बे जायगायाव थांनानै बे इलेक्सन गेलेनो हागोन दिनै 14 नम्बर चिरां दुवाराव रायजो राजाफ्रा बुंगासिनो दं भुल जाबाय फेरेंगाखौ देरहा होननानै दा ओंखायनो फेरेंगाया खुनु पट्टे 14 नम्बराव जायगा गैला बिहा फेरेंगाया जायगा गैला बे फ्लाइं अन द स्काई जागासिनो दङ हादाबाव गैया बे अख्राङावसो बिरगासिनो दङ बिहा पटबरजरायावबो लेन्ड जानो नो लेन्ड माने लेन्ड जानो हाया बियो चिरां दुवारावबो लेन्ड जानो हाया 13 चिराङावबो लेन्ड जानो हाया बे नाव फ्लाइं इन द स्काई बे अख्रां सायाव बिरगासिनो दङ जेला बे लेन्ड जागोन लेन्ड जानो थाखाय बेहा स्टपेज गैया बे फुरा आउट अफ BTC आव लेन्ड जाहैनो नांगोन अब्लासो बे लेन्ड जानो हागोन बिहा नाव जायगायानो गैया लेन्ड जानो थाखाय ओंखायनो फेरेंगाया फ्लाइं इन द स्काई बे मालाबा पटबरजरानि नाम लागोन मालाबा 13 मालाबा 14 नि नाथाय मोगथाङाव बेनो थार 14 चिरां दुवारनि रायजो राजाया UPPLखौ देरहा होनानै भुल जाबाय होननानै बुंदों मानो होनोब्ला 14 चिरांनि निस्ला दैया जेला दैबाना जादोंमोन बैनि गामिनि रायजो राजाखौ बियो थांनानै न' बुफायहैदों रायजो जानाय बेसादखौ दिनै बै गामिनि 14 चिरां दुवारनि मानसिफोरा मालाबाबो बावा जे फेरेंगानि थाखाय थानो थाखाय बर'आ गावनि देशआवनो न' गैया जादों फेरेंगानि थाखाय मा होनो जोंनि गथ'आ उन्दुनो थाखाय न' गैया जादों सोरनि थाखाय जादों फेरेंगानि थाखाय जादों ओंखायनो 14 चिराङा मालाबाबो फेरेंगाखौ एक्सेप्ट खालामा ओंखायनो बे नाव फ्लाइं इन द स्काई बे अबाव लेन्ड खालामो नायनोसै पटबरजरायाव लेन्ड खालामोबा खालामथों बाव जोंहा BPF आ बिराद स्ट्रंखा अबाव लेन्ड खालामो बेखौ जों नेगासिनो दङ थेंक इउ